Hello everyone, welcome back to my vlog. Hello everyone. Hello everyone, welcome back to my vlog. दा जोङो मोनसे जायगायाव थांगासिनो माने दिनै दिमकानि बार्थडे नालाय स' बिनि थाखाय केक अर्डार होदोंमोन स' बेयावनो लायगासिनो माने थांगासिनो लायनो ओमफ्राय लकेशनखौ मिन्थिया थांगासिनो नायनांगोन माने जों केकखौ अर्डारखौ दखानाव होआखै आरोना बे दालाय इन्स्टाग्राम बेबायदियाव फानोना केकफोरखौ स्मल बिजनेस खालायोना जेनेबा स्टुडेन्टफ्रानो बेबायदियाव आरो हम बेक केक बेबायदियावसो होदों बिसिनासो मोजांसिन साबसिन जायो केकआ स' जोङो बिसिनावसो होदों आरो बेखौनो दालाय थांगासिनो न'खौबो मिन्थिया जायखिजाया दा थांनानै सहैनानै अबेसिम लेंहरो थांलाबायनोसै नैबेयाव केन्डेल लालांनांसिगोन नैबेयाव बार्थडेसनि केन्डेल इरि माबा माबि मोनो लायनाया सोला नैबे डेन्जार पार्किं खालाम बाइकखौनो थिखोलाबायथ' बे मोनसे स्टार्स ये ऊपर का सिर्फ स्टार है क्या हर शेप का होगा लव शेप का होगा देखो स्टार है कन्फ्यूज जाबाय बेखौ लानो ना बेखौ लानो बेखौ मोजां मोनदों आं बेखौ मोजां मोनदों बेखौ मोजां मोनाखै हार्टखौ मोजां मोनदों हार्टआ ओइलाय बिदिबो दङ स्टारनिबो दङ स्टारनिखौ बारा मोजां मोनाखै हार्टआनो साबसिन नैबेबो मोजां बेसेबांथाय बे दामा बेसेबां नैबेथ' माबाया नैबे बेहा बेसेबां 120 नैबेथ' 80 Let's party girl, birthday boy खौनो लानोसै नामा बेखौ लानोसै बेखौ लानो आयु बेखौ गानहोलाय मोनसेखौ बे साबसिन बेखौ लानोसै नैबे स्टेडियामाव आङो सुइमिं सोलोंदोंमोन गाइस बङाइगावनि स्टेडियाम बियो बेहाय गासिबो माबा माबि सोलोंनो मोनजोबो टाइकान्ड' दङ ओमफ्राय बेडमिन्टन सुइमिं आरो मा दंबावोमोनथाय टाइकान्ड' कुंफुथ' गैया माबा दं मा होनोमोनलाय बेखौ बावबायलां जायखिया दङ आरो बिदिनो माबा माबि थैंक यू और कितना था छूता है ना हाँ ठीक है थैंक यू ओ आपका वो केक का इंस्टाग्राम में है ना हाँ आप बता दीजिए एक बार फॉर हेवेंस केक थैंक यू बाय बाय केकखौ लाबाय दा थांनोसै जेराव पार्टि होगोन दिखाया हाखु दाखु जाथारबाय नै दानाबा बन्द'सो जानानै दङ बेखायनो बैथिं थांनायानो साबसिनमोन नोंनो सर्टकाट लादों साला आं लाहोआखै आंथ' बैथिं थांबासो मोजांमोन नोंसो बिथिं फैदों बेखायनो जिन्दगियाव मालाबाबो सर्टकाट दाला दानाबा ट्रेनाबो फैबावाखैसो ट्रेनाबो दानाबा खासेव बायदि स्ल'ल' जाना होदो अबेबा ट्रेना बेबायदि जाथारो दे हाय नाखिया Dressing matching dressing बेखौथ' पिंक कालार जाखागोन साननानै बेथ' माइनाव ना गुरग्रा पार्टनारा ओमफ्राय बेखौथ' सिनायखायो दिबिगार ओमफ्राय बे आरो बे बिनि लोगोफोर गासिबो लोगोफोर बे बिनि नै बिनि आनबक्सिं देबिकास केक ओइ दाख्लै दा जि गोथावमोन नाया बाथोना केन्डेलाबो दङ इदिखौ मोनबाय औ माने इजिट नांगौमोन नै ओमफ्राय खाने कैसा होगा ओइ गोलैगोन क्रिसमस यहाँ पे भी कैंडल जलाएगा इसका ब्यूटी बॉक्स कैंडल जलाएगा एक आयु
Oh, बैजों मोनसे नामा? फिथा welcome. Welcome फिथा. Oh, फिथा आरती उतारेगा. बसखौबो लाबोफानांगौ ना? आं दहाय होनखादोंमोन. आयौ आं थांलायसै. आं एक्सपेक्ट wish. गाड़ी लैम्बो और मेरे पास बहुत सारा दौलत हो शौहरत हो Happy birthday to you Happy birthday dear Devika Happy birthday to you Wow, Puria. birthday girl Birthday girl. Mine was Rob Hakia. Cutest. in the world. Candle flash. Ang birthday ko nang Ay, be candle ko na ang birthday ba? Ang mabakabay. Kada ang birthday ba mawa na ko. Sumani birthday be kun kalamkon. Na नोंसोरनोबो नांगौ बा आंनो माबा सानसेनि भारा लानानै लांफैनो हागोन सानसेयाव जुखाबाय जुनाव जि गोरों आयौ किउट नुखाबाय आंखौ रिथा लाजिबायलायनो ओइ जि किउट नुबाय आंखौ आं मानो बिदि आं बाबाय खादों आं Happy birthday दासो एसे जाबाय हेल' हाबाय गाज्रि नुथारबायदां दे मोजांसो नुथारदोंना बै मनु देवरिया खायगां फाग्लाय सान्दुं नां आयौ कारेन्ट थांबाय दे थसु बार्डेआव कारेन्ट थांजोब्बाय बेस्रा कार्डफ्रालाय मानो मोनासै मा कार्ड कार्डनि ओरै खेंख्रिया गैयानो कार्डलायनो जिगजेगा 400 औ बे मानसिनो बानायनायफ्रा मोजां जायो बे दखानफ्राव होजाया जोंना सफैबाय नै मा मोनथाय बेयो नामखौ crispy chili baby corn दे नोंनो होनदो crispy chili baby corn आंनि चइससो बेयो नोंनि नङा आरो बिहरबावबाय आयु बुलुहार आयु जि केलकुलेट खालामबायलाय हनै बिस्रा बिसिबां थांखो आयु थांखुमालायो जि केलकुलेट खालामबायलै बेसे थांखो आयु ओइ बेखौ दाहो चुक रेलगारि न'आव सफैबाय सफैनाया ओमफ्राय गिफ्टखौ नायसै फैद' गिफ्ट नायसै मा मोनदों देखायदो बेयाव दे नै makeup pouch माबे makeup pouch जा किउटखा जा किउट आंनो होदो आं लानोसै ओइ आं लानोसै ओइ लागोन ओइ लाखागोन लागोन आं लाबाय बेखौ ए जा किउटखा बेखौबो र' नै बेखौ गाननानै ओरैथिं थां बेखौ गाननानैसो खोन्था एबार बेखौ र' बे ओमफ्राय बे आरो बेखौ भार्गबि होनाय जा किउटखा थेंक इउ होनदो थेंक इउ भार्गबि होन रिटानि बे पारफिउमनो मा बेलाय वाव जा साइज का थैंक यू कश्मीरियन यूवी बहुत सुंदर है भार्गबीनाबो बिराद मोजां क्यूट थैंक यू भार्गवी थैंक यू रिटायालाय थैंक यू रिटा फिथा बाजै फिथा बावदोंसो
ओमफ्राय माइनावनाथ' मालाय माइनावनाथ' माबा एडभान्स होखानाय बेना गस्ला ड्रेस एडभान्स गिफ्ट ओमफ्राय आंना माबासो मा होनोमोनलाय बार्थिसो बार्थडेआनो केकखौ आं लांदों खिन्थु होबावनांगौ खोमालै आङो बे केकजोंनो थोआनो ओमफ्राय आङो दुर्गा फुजायावसो होनोसै दुर्गा फुजानिबो जाखानाय दुर्गा फुजायावसो होगोन आंहा ओमफ्राय आंना माबायानो बाखिसो बार्थडेनि जानायानो गिफ्टआनो आरो नैबे गिफ्टखौ बावथारदोंसोमोन सासे दिबिकानि लोगो निबेदितानि दे थेंक इउ होनदो थेंक इउ निबेदिता स' बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ बिसिमल'मोन आं नोंसोरखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आंना दिनैनि भिडिअआ खालि बार्थडेनि सायावल'मोन ओमफ्राय बेल'मोन स' टिल देन टेक केयार बाय बाय एन्ड डोन्ट फरगेट टु लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब बाय गाइस बाय बाय